बोसोराव पर्बतजरानि मोनफ्रोमबो लामाया पाका लामा जागोन। गामि गामि BPFनि जेसेबां अनसुंथाइ BPFनि जेसेबां स्किमफोर दङ रायजो राजाफोरनि आखायाव थिसननानै होगोन। पर्बतजरानि रायजो राजाफोरनो हानि पाट्टा होनाय जागोन। खुलुमबाय रायजो राजाफोर, माय डियर youths and my dear GB blog families। दिसपुर सल' बे मोनसे जे मास रेलि BPF दोलोनि बे नैथि खेब दिनै पर्बतजरायाव मानाव गेदेर मनमुन बिथांजोनि दैदेननायाव बे मेदामनि दैदेननायाव दिनै हाग्रामा महिलारि सार, देरहासार सार गासैबो बिथांमोना BPF दोलोनि दैदेनगिरि नेताफ्रा बे हाबाफारिखौ लादों। बेवहाय मनमुन बिथांजो मेदामा खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायदों, BPF दोलोआ माबादि स्ट्रं आरो फैगौ एसेम्बलि इलेक्शनाव गोबां सिटआव मासि आवग्रिनानै मासि देरहासार जानानै जे माबादि आवगायलांनानै रायजो राजानि थाखाय माबादि अनसायजाथाव खामानि मावगासिनो दं आरो मावलांगोन बेखौ फोरमायदों। नोंथांमोना जोबजासिम कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय। दिनै दिसपुर चलो जात्रा बियो पर्बतजरानिफ्राय पर्बतजरायाव दिनै जागायजेनगोन। प्रथमबारनि थाखाय पर्बतजरा LAC हिसाबै जों मोनदों। जोंना पर्बतजरा साफ्रोमबो रायजो राजाना एक्साइटमेन्ट दङ। ज'यैनो BPF दोलोखौ दिसपुराव फाथायहरनो थाखाय पर्बतजरानि रायजो राजाफ्रा साखाफारि जादों। जेब्लानो इलेक्शन डिक्लेयार होगोन ज'यैनो गाव गावनि मुल्यबान बेसेन गोनां भटखौ BPFनो होनानै बिथांमोनहा दिसपुराव जोंनि पर्बतजरानिफ्राय सासे BPFनि दैदेनगिरि फाथायहरनो थाखाय रेडि जानानै दङ। बेसेबांसो मानसि जागोन बेवहाय मेडाम? दिनै more than 25,000 रायजो राजाफ्रा ओंखारनानै फैदों। श्रीजुत हाग्रामा महिलारिनि दिसपुर चलो जात्रायाव हेफाजाब होफानो आरो न'खराव बयहाबो सानै भट दंबावो। गतिके बिपुल भटआव एबार पर्बतजरानिफ्राय पर्बतजरा LACनिफ्राय BPFआ देरहागोन। पर्बतजरानि रायजो राजाफोरनोहाय मा मेसेज खालामगोन मेडाम? पर्बतजरा BTC सरकाराबो एबार पर्बतजराखौ टप मोस्ट प्रायोरिटियाव दोनदों। पर्बतजरानि मोनफ्रोमबो दालां गननि दालाङा पाका जागोन। नैबे 5 बोसोराव पर्बतजरानि मोनफ्रोमबो लामाया पाका लामा जागोन। गामि गामि BPFनि जेसेबां अनसुंथाइ BPFनि जेसेबां स्किमफोर दङ रायजो राजाफोरनि आखायाव थिसननानै होगोन। पर्बतजरानि रायजो राजाफोरनो हानि पाट्टा होनाय जागोन। पर्बतजरानि मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 15,000 एककालीन आर्थिक अनुदान जोङो होगोन। पर्बतजरानि साफ्रोमबो जुबकफोरखौ गावनि आथिङाव गसंनानै थानो थाखाय जोङो आरम्भनियाव 2 लाख थाखा एककालीन साहाय्य होगोन आरो डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो कनसार्न डिपार्टमेन्टनिफ्राय बै गथ'फोरखौ आरोबाव गोजौआव थांनानै जाहाथे बिथांमोनहा गोजौ लामाजों थाबायखावनानै बिथांमोनहा जाहाथे गावनि आथिङाव गसंथानानै थानो हायो बेनि थाखाय 5 बोसोराव जथेस्थ हेफाजाब होनाय। बे दिसपुर सल' जे मास रेलि दिसपुर सल' जात्रा बे जात्रानि गेजेरजों दिनै पर्बतजरायाव मानाव गेदेर मनमुन बिथांजो मेदामा जे खोथा बुंदों बेयो गोसो होनो गोनां बाथ्रा। रायजो राजाफ्रा बेखौनो लुबैदोंमोन जे लाइमोनफ्रा आर्थिक सहाय गावनि आथिङाव गाव गसंथानो हानाय बादि सहाय मोनथों सरकारनिफ्राय, BTC सरकारनिफ्राय। बेनिफ्राय आइजोफ्राबो बा रायजो राजाफ्राबो बिभिन्न आसनिखौ रायजो राजाफ्रा मोनथों बेखौ लुबैदोंमोन। आरो गावे जोंहा माखासे स्किमनि गेजेरजों लामा दालां बे जाफुंसारथों। गावे बयनिबो लामा दालां बयनिबो गामिफोरनिया गोजों जाथों, जौगासार जाथों बेखौनोथ' रायजो राजाफ्रा लुबैदोंमोन। आरो बयबो आसनिखौ मा आसनि दं बेफोरखौ प्राप्त खालामनो हाथों, मोननो हाथों बेखौनो रायजो राजाफ्रा लुबैदोंमोन। पर्बतजरा समस्ति हिसाबै बिथांजो मेदामा जे दायथ' आरो ससियेल मिडियानि गेजेरजों जा खोथा बुंदों बियो रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बे पइन्ट्सखौ आङो पार्सनेलि
आं अनुभब खालामदों बे जोबोद मोजां। बेखौथ' लाइमोनफ्राबो लुबैदोंमोन, रायजो राजाफ्राबो लुबैदोंमोन, बयबो गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनाबो लुबैदोंमोन। बुंनोसो हायाखै, UPPLनि सापर्टार्स बिथांमोनाबोथ' गोसो सिंजों लुबैदों। आरो दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव पार्टि बासिया जासे रायजो राजा हिसाबै बयनोबो एफा एफा होलांगासिनो दङ। दिनै बेखौनोथ' रायजो राजाफ्रा मोजां मोननानै लोब लोब बिफिब दोलोआव फैगासिनो दं, थागासिनो दं, जयेन जानो थाखाय टिकेट दाननाय बायदि लाइन लागासिनो दं। कर्मि नेता रायजो राजा बिथांमोना मोजां मोनदों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि बे हाबा मावनायखौ। आरो दिनै खम समनि गेजेरावनो गोबां हाबा मावनानै दिन्थिबाय, बेफोरखौ बुंनानै फोजोबनो हाला। दा मा सानो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरजाबानो जाबाय। स' थेंक इउ फर वाचिं।